Hai no hai busaini yago bihikni langmari mani koktoma. Khwai hangkorni bisingo khobjak mongia kami PS habanok bai gorongjak Lakshmi Charan para North Moharanipurni. Mongia kami PS habanokni OC Uttom Debborma thangnai 7/10/2022 bisini salo Bidyaboti Debborma thuyman noruk sawi thunai Bidyabotini bibi Padmaboti Debborma Khwai hangkorni SP habanogo kaisa mamla khlayo. Thunai Bidyaboti Debbormani bwsai Biswajit Debborma bai Aruna Debborma ni mungoi. Aruna Debborma ni tongthai wngkha Khwai hangkor Telemura Subdivision bai khobjak Mongia kami thanani bisingo klainai Mongia Debborma kamio. O case ni mamla number wngkha 2023 MGK 0/2 FIR number date 20/6/2023 section 320/506/34 IPC. Tei o mamlano kitingei Mongia kami PS ni habanok ni bwkaktei o case no kaham keno naikol jagei nai tongu hinoi sawai khenarikha OC Uttom Debborma. 20 तारिखो जुन मासनि 20 तारिखो कायसा कमप्लेन मानखा श्रीमती पद्मावती देबबर्मा पारा हंगांगाय लक्ष्मी चरण पारा नर्थ महारानीपुर बो कायसा कमप्लेन खायके SP वाइनि थानि आ कमप्लेन आनरो सपायके आं थानाव घटना हंगा कायसा दिहाय थांनाय 2022 नि अगस्त नि 10 तारिखो जे कमप्लेन खायनाय बिनि बाहाना जोब बिद्यापति देबबर्मा बनो बरक आदिनो फुङो फुंनि माने 5टा समायाव बरक कथैमानखा बिनि बिसनाव कलायजा गाय कथैमान माने परे बसाइसो बंग आति सदन जतन मिलाय न पारन बरो मिलाय आबन बरो अलरेडी दाह खलायबायख्या सावै बायख्या कथै ओमफ्राय उला बर' हायमांखाबो जे बनो बिखिसारि बुथा जाखानै ओमफ्राय आबनो फैयै बर' कायसा कमप्लेन खायखिया आ कमप्लेन तो मेन एक्यूज बर' एलिगेशन खायखिया बुसाय ताय अरुणा देबबर्माते अन्यते खरब ताम बरक दङ बनो बिद्यापति देबबर्मानो बिखिसारि बुथा तानि बंनि याक दङ हनै आरो बंनि एगेन्स्ट बर' कायसा कमप्लेन खायखिया SP अफिसो हंगे SP आन थानाव रहका जेहेतु गतना आनि थानानि आन्दार माबगै हंगा कमप्लेन मामानि परे आं केस रेजिस्टार खायखिया Mongia kami PS केस नम्बर 12 सेक्शन हंगै 302/506 ताई 34 IPC आ केस न जाखा ताबो केस इनभेस्टिगेशन चलितो सर 21 नि बुं 21 नि बुं आरो तंगो कमन हायपा सालिया जे सामानिको बिश्वजित देबबर्मा जे बोरै थैनाय बिद्यापति देबबर्मा बिनि बुसायनाय एक्यूज मेन एक्यूज ताई बिन लगियो ताई खरब बोरै दङ आंगाबन बुं सालिया आबो सिन इनभेस्टिगेशन संनायनाय आबो tei oboni logi logi thunai Bidyaboti Debbormani buchamari Ashwini Debborma nukhungni borok khoroksa Bidyaboti Debborma thuimani no kitingei thangnai 5/6/2023 bisio Khwai SP habanogo Biswajit Debborma tei Aruna Debbormani mungoi mamla khlayo tamoni hinmale o थुइनाय बोरैनो बिथि चारिमानि यागलो तै तत्रा सेबमानि तत्राव मारि मानमा बायजों खाख्लायो बिद्यापति देबबर्मानो बिनि बसाय बोथारो हिनै वानसुगुइ हायनि बागैजों बिश्वजित देबबर्मानो मामला माख्लायका तै बिश्वजित देबबर्मानि लगिवो ताबुक जे तंनाय बिनि 3 नाम्बार बिहिक अरुणा देबबर्मानि ककबायनो बिश्वजित देबबर्मा बिनि बिहिक बिद्यापति देबबर्मानो बुथारो हिनैजों पुइतु चामाबाय अरुणा देबबर्मानोबो ओ मामलाओ मा खबका हिनै सावै खनारिखा अश्विनी देबबर्मा कामनि बागै थानाव फायना नाखनर सोंतिनि थाना फायमोन नांमानि कारनखाय सिन परिबाराव कायसा बरक थै थांखा थैनायनि बुमुं काम थैनायनि बुमुं बिद्यापति देबबर्मा बुसायनि बुमुं बिश्वजित देबबर्मा हंखाय सों आबो बुसायनो बुथारो हिनै सन्देह खायै
जों थानाव मामला खायो दिनै সন্দেহ বলতে ববহাই সন্দেহ सन्देह जों जे बुसाय बिश्वजित देबरमा जवाब रिमाबाय गोथैनि अबस्थानो नुगुय जों आब कुनु इनको मिलि जागलिया ओंखायनो बबाय प्रमाण दं हिनै जोंनाव बुय सोंमानि सतेव जों साका गोथैनि लासनि उपराव उतै उनको ततरा उतै माने बबहाय उनको ततरा सेबजाक यासिन दागरक मांखा ताइ बिथि सारिमानि सुचिरिमानि किसा पुरुप मांखा आबो जों आतिखाय सन्देह खायै आस्ते आस्ते ताइबो जों उनको बिसिंनि किसा कक ओ बिथि रिफाय मारक बिथि सारि मारक बो किसा प्रमाण खायका ओंखाय आबो जों आतिखायनो किसा दिन समय नासिंगै जुक्ति बुद्धि खायै उलो सेसो जों किसा प्रमाण खायमानि बाय जों ताबो थानाव एफआर खायो मामला खायो नरकी थानाव देखाय एखबा एसपी अफिस देखाय एसपी उनथानि एसपी उनथानि 21 एखायबा जे नरक थाजिगन साबने बुङै केस खलायगोन नरक जों बिश्वजित देबरमानि बुङै ताइ अरुणानि बुङै केस खाय अरुणाखौ सब अरुणाखाय ताबो बिश्वजितनि द्वितीय संसार बिनि तीन संसार खा ब म तृतीय संसार सिखलायो बिनि कसारो कायसा द्वितीय संसार दं ओंखाय जेता थैनाय आबानि बखरा जखलायो बरखाय प्रथम संसारनि नंगाखाय ताबो जे नोंथाजिगन सागा थैगा बफुरु गथनां माने आबो 2022 10 तारिख आगस्ट थैनाय तारिख जरा कलगमा ताबो प्राय बिसि गायसा कासाकासि नखा तामनि बगै नरक अबनो बाके पेंडिंग तनिबो आसाम सनरक और मामला बिरमुनि मा खायबिका आबनि कारण खाय लेमानि कारण खाय एक रकम बुसारक नग करै उपयुक्त न आहाय पानो बायराव ताइमा साखाय कायजाक जाक बुरै बुसा बखाय बुसाय नग ओंखाय बुसारक बायबो जों इनको म थैनायनि दिगे आसो हताचा कक लाम सालाय मालिया ओंखाय आस्ते आस्ते मा सालायका ओंखाय अजराव न ताइकेसा थैमानि लग लगी बुसला नग करै ओंखाय जुक्ति प्रमोस करै आबनि बागैनो जों म गामनो खायनानि किसा लेखा ओंखाय जों आहायपानो आबनो बगै थाया म अननाय खायमानिबा जों प्रमाण रुतुगै प्रमाण खायै जों ताबो उसुगरा मामला जरा फायदों निन मुंखा आनिबो म सिनि देबरमा मामला साबु खलाय मामला खायनायखाय थैनायनि बिबिनो खलायो इको आनिखाय बखाजो बरनो खायो मामला पदपति देबरमा